नै लोगोफोर जोंहानि माइआ बेखिनिल' आं सोनो नागिरबाय दं आरोना बस्थायाव। माइनि खेथि खालामबा बिराद खस्थ' दं आरोना हानांगौ गायनांगौ आरो जावनांगौ लामनांगौ बिराद खस्थ' आरोना। आं सानो माइ गायैफ्रा बिराद आजादि माइरं बायना जानायफ्रा होनना सानो आरोना। बाबाया सिबगासिनो आरोना आं आरो सालिगासिनो। सालिखांबाय आरोना लोगोफोरनि बिराद गुग्ला ओंखारदों आरोना। माइ बिदाङाबो बायस'सोदों आरोना बिराद। आसालियाव एसे माइ दंबावोमोन आरोना बस्थायाव सोखान्दा बेखौनो माने बाहेरायाव एसे लामबोनो लाबोदों आरो आं। एबार माइआनो गैया जोंहा बेखिनिखौल' लामनो मोनबाय ओमफ्राय नैबेखिनिया थालांबाय आरोना लोगोफोर।